टंला गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा खुंफुंदों। उदालगुरि जिल्ला टंला थानानि सिङाव थानाय टिक्लौसुबा खखाबुस्थि गुदि फरायसालिनि लांगोना फोथाराव साननैनि हाबाफारिजों 26 आरो 27 खालाराव 2020 डिसेम्बराव टंला दखरा बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि बोसोरसालिया जथुमा आरो टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 29थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंजादों। मोन्नैबो आफादनि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दानाय जायो थांनाय हरनि थान्दै मेलनि गेजेरजों। टंला दखरा बर' फरायसा आफादनि गोदानै आफादगिरि महराव सिगांनि आफादगिरि कबिन बर' आरो गाहाय नेहाथारियाव सुमदन बर' बिथांमोनखौ लाना गोदानै आबुं गोदान बिबानगिरि दाफुंना लायो। लोगोसे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि गोजाम बिबानगिरि सिफायना गोदानै आफादगिरि महरै सबिराम बर' आरो गाहाय नेहाथारि महरै घनकान्त कसारी बिथांमोनखौ लाना गोदान बिबानगिरि सायख'ना दाफुङो। दिनै 27 डिसेम्बराव फुंनि हाबाफारि बायदियै मोन्नैबो आफादनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि जाना थाङो। टंला दखरा बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दखरा बर' फरायसा आफादनि थांनाय समनि आरो गोदानै सायख'जानाय आफादगिरि कबिन बर' बिथाङा। टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बावैसो बारग'नाय आफादगिरि सुक्राम बर' बिथाङा। वर्किं चेयारमेन कन्भेनर आरो बिथांमोननि मावथि लोगोफोर गिबियाव साफ्रोमनोबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नैबे फुंबिलि समाव आङो जासिग्रोदों। दा बुंनांगौ गोबां बाथ्रा दंब्लाबो आं नैबे दुब्लियाव बुंजोबनो सानाखै। जों बयबो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मानि थाखाय जोनोम जादोंमोन बिनि गोबां जारिमिन दं। बेखौ आङो फेहेरनानै बुंनो सानाखै। जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफाद गोलाव समनिफ्रायनो ज'यैनो हारिनि खांनाय थैनायनि सायाव खामानि मावबोदों बे गोदान बाथ्रा नङा। जायगा नैबे टिक्लौसुबा गामिया मानोना मोननैबो आफादा एखनब्ला टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा आरो टंला दखरा बर' थुनलाइ आफादनि फरायसा आफादनि जिथुनाखि जेवजा बे जेवजा बोसोरसालियानि जि बिबान सोलाय सोल' खालामनाय बे बिबान सोलाय सोल' खालामनायनि मोनसे जायगायानो बे टिक्लौसुबा गामि। बेनिखायनो जारिमिनारि जायगा अरायबो जाना थादों बेखौनो आंनि गोसोनिफ्राय हास्थायनाय थाबाय। मानजाथाव रायजो राजा नोंथांमोन, नैबे साना थुनलाइनि सान, नैबे साना बर' फरायसा आफादनि गोग्गोमै खुंलांनाय सोमावसारनायनि सम। मानोना दा बावैसो सिगांनो जोङो बर'फ्रा मोनसे बिटिआर चुक्तिनि गेजेरजों जों मोनथाय मोनदों। बे मोनथायनि गेजेरजों जों खामानि मावनांगोन खौसेयैनो। बे एना एनि जायोब्ला बे खौसेथिया बायगोन। बे खौसेथिया बायब्लानो जों जिथुनाखि लुबैनाय, जिथुनाखि मोननो गोनां, जिथुनाखि हास्थायनाय, बे हास्थायनायफ्रा जाफुंनाय जागोन। बेखायनो जोङो एना एनि सानालासिनो जों खौसेथि, जोङो हारिनि, जोङो समाजनि, जोङो गामिनि, जोङो हारिनि जौगाथायनि खामानि मावनांगोन। लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं आरो बर' थुनलाइनि मुंख्लंफोरखौ गोसोखांना आलारि बाथि सावना बिबार बावो। मुंख्लं बावसालिखौ बिबार बावजेनो बावजेनगिरि महरै हांख्रायना लाबोजानाय आलासि उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि रबिन्द्र बर' बिथाङा। बयनिख्रुइबो देरसिन खामानि जागोन आरो जोङो बयबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बुहुमाव थानाय बर'फोरा उन्दै गेदेर जोङो बयबो मिथिलायगौ, खम बेसेबाव बयबो बुजिगौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोरमोन। बिनि अनगायैबो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नर्थ इस्टआव नंला, बेयो सारा भारतआवनो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बयबो खम बेसेबाबो मिथिलायनाय जाबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोङो जेब्ला रुंसारि जादोंमोन बै समनिफ्रायनो दिनैसिमहालागै जोङो बिथांखौ मान होनाय, बिथांनो बिबार बावनाय, बिथांखौ सनमान खालामनाय बे दिनैसिमहालागै खम नङा। आरो मिजिंथिदों बुहुमाव बर'फोरा जेसेबां दिनावलासै थांनानै थागोन बै समावलासै
बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिनो खुलुमनो जों मिथिना लानि गोदानै सायख'जानाय बिबानगिरि बिथांमोननि गोसोनि राव। निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड। बे समावहाय टंला दख'रा बर' फरायसा आफादनि जा 38 बोसोरसालिया जुथुमा जाबाय बे जुथुमानि गेजेरजों नोंथांमोना मैया हरावहाय डेलिगेट सेसनावहाय गोदानै बिबान सायख'दों आरो नोंथाङा सिगांनो बिबान दंखायोमोन आफादगिरि हिसाबै दा गोदानै आरो मोनबावो बिनि सायावहाय नोंथाङा मा बुङो? गिबियाव आं नैबे बुब्लियाव निउज 24 बड'लेण्ड बे निउज पर्टेल रादाबखौ आङो बरायग्रोबाय। दिनै आङो बुंनो सानो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै मैया टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 38थि जि बोसोरसालिया जुथुमा बेनि जि थान्दै मेल बे थान्दै मेलावहाय गोबां जोंनि थान्दैफ्रा अर्थात रायजो राजाफ्रा जोंनि सायाव मोनसे फोथायनाय लाखिनानै रायजो राजाफ्रा फिन खनसेबाव जोंखौ बिबानाव थाफिननांगौ होननानै आपिल खालामबाय। दा रायजो राजाफोरनि आपिलखौ सनमान होनानै जोङो फिन खनसेबाव दायित्वखौ लाफिननाय बायदि जाहैबाय। बे समावहाय सिगांबो नोंथांमोना खामानि मावबोबाय थानाय एबसुनि बेन्दोङाव थानानै पलिटिकेलनि माखासे ग्राउन्डआवहाय बे समावहाय जिहेतु गोदान बिबान मोननानै जितु बिटिआर इमप्लिमेन्टेसन बे बिटिआर इमप्लिमेन्टेसननि थाखाय नोंथांनि मावनांगौआ मा दं होननानै नोंथाङा सानो? दा नाय एबसुआ जाहैबाय मोनसे नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसन, हारिनि मोनसे आफाद। दा एबसुखौ जोंनि बर' हारिनि गोबां माने जौखोन्दो रायजो राजाफ्रानो गनायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बुंनाय बे लेखायैनो रायजो राजाफ्रा थाफायो बा गनायो। दा बेखौ नायोब्ला जिहेतु जों गोलाव सम प्रमद बर' बिथाङा एबसुनि आफादगिरि जानायनिफ्राय जे बर' हारिखौ फिन खनसेबाव गेरेमसा हारि दाफुंनांगौनि थाखाय 2010 मायथाइनिफ्राय जे आन्दलना जागायफिनदोंमोन आलादा रायजोनि, दा बै समनिफ्राय लाफानानै जिहेतु रायजो राजाफ्रा आन्दलनाव बारसोमबाय, दा बिदिनो फैयै फैयै जिहेतु थामथि खेबनि थाखाय जे गोरोबथा जाबाय बिटिआर थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय, दा बेखौनो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों बरायनानै लादों आरो बिटिआरनि गेजेरजोंनो जि बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव दाफुंनो थाखाय जौगाखां खालामग्रोनो थाखाय जि मोनसे एबसुनि दैदेननायाव जि जोनोम जानाय बा एनडिपिफोरनि आरो सोमावसारारि आफादफोरजों जि जोनोम जानाय जे राजनितिक दल हिसाबै जितु मोनसेल' बिकल्प दल दं इउपिपिएल, जिहेतु प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, दा बे इउपिपिएल हान्जाखौनो एबसुआ बिटिआरआव मोनफानाय जिखिनि दफाफोर बै दफाफोरखौ बास्तबाव रुपायन खालामनो थाखाय बा मोगथां महराव मावफुंनो थाखाय एबसुआ इउपिपिएलखौ सापर्ट होदों आरो रायजो राजाफ्रा एबसुआ सापर्ट होनाय लेखायैनो दा एबसुनि खावलायनायाव रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामबाय। आरो जे एबसु हिसाबै जोङो इउपिपिएलनि सायाव आस्था दङ, मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथांनि सायाव जोंहा आस्था दङ। जोङो बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय आरो बर' रायजो राजानि जि गांनाय उखैनाय हप एन्ड एसपिरेसन आरो डेभेलपमेन्टनि थाखाय जों एबसुनिफ्राय जोङो एसे साइडआव थानानै जोङो मोनसे मदद होफागोन आरो मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै जोङो थागोन, आं बेखिनिखौ आस्था होबाय। साहानि जगार खालामदों, बेखायनो डाइनिं हलाव थांनानै गासैखौबो लोंहैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। पर्टेल बेनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोबाय। आं गिबियावनो बुंनो नागिरदों जे मैया जिथुनिखि टंलागुरि बर' थुनलाइ आफादनि जिथुनिखि थान्दै मेल, बे थान्दै मेलाव गोजाम बडिखौ सिमफायनानै जिथुनिखि गोदान बडि दाबाय, बे गोदान बडियाव
ओरैबायदि जोङो मावथिफोरखौ मोननो हादों इयुनाव खामानि मावनो हानायनि मोनसे जोङो आसा फारिनायखौ आङो बुंनो हायो दा बे आसा फारिनायानो जोंनि ओनसोलनि हालामनि हारिनि हादोरनि बेखौ जौगानायखौ नेरसोन हिसाबै लानो हायो नोंथाङा बिबान एंगारनानै गोसोआव माबायदि मोनदों आं जोबोद रंजानाय मोनदों आच्छा मेया साहित्य सभानि जा बर' थुनलाइ आफादनि 29थि बोसोरसेला जथुमा नैबे टिक्ल'सभायाव जानाय बेयावहाय नोंथाङा सासे गोदानै सायख'जानाय आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंनो नागिरदों नैबे दिनैनि फुंबिलि समाव आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आङो हामग्लायनायखौ बावहरग्रोदों दा मैयानि जिथु जोंहा थान्दै मेलाव गोदानै आंखौ आफादगिरि हिसाबै सायख'बाय नालाय आंबो बरायना लाबाय आं सानदों फैबाय थानाय समफोराव रायजो राजानि मददजों आरो जोंनि गोदानै दाजानाय मावफुं आफाद आरो मेलेमजिबि बिथांमोना निस्सय मदद खालामगोन आरो बिथांमोना मददजों हेफाजाब आरो बोसोनथि होगोन आं बे हिसाबैनो बिथांमोननि जिखिनि बोसोनथि आरो हेफाजाब आरो मदद बेजोंनो आङो नैबे गोदानै जोङो जिथु बिबान मोनबाय बे बिबान मोननाय हाबाफारिखौ आं सामलायलांगोन होननानै आं आसा फारियो जिहेतु साहित्य सभाया मोनसे बर' हारिनि सिनस्रि बायदि जानानै दङ बे समावहाय साहित्य सभाया बर' हारिनि मावनो गोनां गोबां खामानि दङ आरो मावबोबाय थादों बे बेलायावहाय जिथु बावैसो जालांनाय बिटिआर सुक्ति बिनि बागै नोंथाङा मा बुंनो सानो बे समाव जेब्लानाखि जोङो मिथिनो हागौ जे जोंहा बर' हारिनि आरो बर' राव थुनलाइनि जोङो थुनलाइ आफादखौनो जोङो गिबि सिनस्रि होननानै जों बुंजायो मानो होनबा जोंहा मेन जोंनि खामानि मावनांगौनो जागोन जोङो रावनि सायाव थुनलाइनि सोरजिनायनि सायाव आरो जों सोलोंथाइनि सायाव जों खामानि मावगोन होननानै जोङो आसा खालामो दा गोदानै नोंथांजों लोगोसे बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोनखौ नोंथाङा मा होनना खावलायनो नागिरदों बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायनो नागिरदों दि जाहाथे बिथांमोना आंजों बा जों गोदानै मोननाय बिबान मोनगिरिफोरा जाहाथे जोङो ज' जों खामानि मावगोन आरो जोंजों थाफानाय लोगोसे जोंजों अराय सम जोंफोरखौ मदद आरो हेफाजाब होनाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि बिबानगिरिमोनाबो जोंखौ जाहाथे मदद आरो हेफाजाब खालामगोन बेबायदिनो जोङो मोननै आफादजों ज' जों खामानि मावगोन होननानै आङो आसा खालामो